हामबायसै आब'। ओमफ्राय दा मा होननो सानो नोङो मानसिफोरखौ जाय लुना होफैदों इसोरखौ? हामबायसै। हामबायसै। खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव गोदान आपडेट लानानै फैदों। नोंथांमोननि गेजेराव आं साननैसो सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन जे सासे बर' आइजोआ 7 गथ'फोरखौ लानानै गोबां दुखु दाहानि गेजेरजों हौवाया जाहैबाय जौ फाग्ला फिसाया। दा बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ शेयार खालामदोंमोन। बेखौ लानानै गोबांफ्रा कमेन्ट खालामहरदों, सोरबा सोंहरदों बबे गामिनि, बबे जिल्लानि, आरो सोरबाया ओरैबायदि कमेन्ट खालामहरदों, नोंसोर इउटुबारफ्रा भिडिअ बानायनानैल' बिसोरनि भिडिअखौ बानायनानैल' नोंसोरल' रां खामायनानै जेबो लाब जाया, नोंसोरो हायोब्ला हेफाजाब हो। दा बेफोरबायदि माने गोबां कमेन्ट हरदों आरो। दा बे समाव आं नोंथांमोननो गासै कमेन्टखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि कमेन्टआव आं रिप्लाइ खालामजोबनो हाया, माने गोबां कमेन्ट फैयो। बेखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो कमेन्टनि रिप्लाइखौ होनो नागिरदों। आरो जायफ्रा माखासे इउटुबारफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों बिसोरनि थाखायबो आं क्लियार बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। आरो मोनसे बिग आपडेट बै दुखुथिया न'खरनि थाखाय, माने बै न'खरखौ नोंथांमोननि अननायजों बा भिडिअस भाइराल जानायजों गोबां दिनै अनसुंथाइ मोनबाय, बै न'खरखौ नायसनबाय, गोबां हेफाजाब होग्राफोर ओंखारबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, जायफ्रा दिनै कमेन्ट खालामनानै गोबां सोंहरदों गामि, डिस्ट्रिक्ट आरो बबे जायगानि, आं सिगाङावनो जाय भिडिअखौ होदोंमोन, सिगाङाव भिडिअ होदोंमोन, बेवहायनो आं गामिखौबो डिस्ट्रिक्टखौबो गासैखौबो खोन्थाखादोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबा, बेखायनो मिथियाखै आरो। थेवब्लाबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि कमेन्टनि फिननायखौ होनोसै। मानो होनबोला कमेन्टआव थांनानै सासे रिप्लाइ होजोबनायाबो गोरलै बाथ्रा नङा। गोबां कमेन्ट फैयो नालाय, सोर सासेखौ हरथ'नो जायो, माने सम मोना। दा बेखायनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो क्लियारलि फोरमायजोबगोन। आरो जायफ्रा इउटुबारनि सायाव ओरैबायदि बाथ्रा बुंहरो, नोंथांमोना जे इउटुबारफ्रा बिसोरनि सायाव भिडिअ बानायनानै रां खामायनानै लाब गैया, हायोब्ला अनसुंथाइ हर। दा बेफोरबायदि माने गोबांफ्रा कमेन्ट खालामहरो आरो। नोंथांमोननि फिननायखौबो आं होगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि कमेन्टनि फिननाय रिप्लाइ होनायजों लोगोसे बै दुखुथिया न'खरनि थाखाय जोबोद गोजोनथाव मोनसे आपडेट नोंथांमोननो होनो नागिरदों। बे आपडेटखौ नुयोब्ला, बे बाथ्राखौ नोंथांमोना नुयोब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनगोन आरो। नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ। सिगाङावनो आं नोंथांमोननो कमेन्टनि फिननायखौ होनो नागिरदों। जायफ्रा डिस्ट्रिक्ट आरो गामिफोरखौ सोंहरो, बै दुखुथिया न'खरनि जे थङानो जाहैबाय, एड्रेसानो जाहैबाय जे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां, बेंटल एरिया, आरो गामिया जाहैबाय औगुरिदै। ओमफ्राय जायफ्रा बुंहरो नोंसोरो बिसोरनि सायावल' भिडिअ बानायनानै लाब गैया, थाखा खामायनानै लाब गैया, दा बेफोरबायदि कमेन्टनि थाखाय आं रिप्लाइ होनो नागिरदों। नोंथांमोना साननो हागौ बिसोरनि सायाव भिडिअ बानायनानै भिउसनि थाखाय, रां खामायनो थाखाय भिडिअखौ बानायदों होननानै सानो। नाथाय बेबो थिगानो, नोंथांमोननि साननायाबो थिगानो, गाज्रि नङा, बे फारसेबो जायो। नाथाय बेल' नङा दि बिथांमोननि जे माखासे थासारिखौ जों भिडिअ खालामनानै गावनि भिडिअआव भिउस लाबोनाय, बे टारगेटल' नङा। दा बिसोरबायदि दुखुथिया न'खरखौ भिडिअ बानायनानै मानसिफोरनो मिथिहोनानै, दा सोरबा मिथियैखौ मिथिहोनानै बिसोरनि सायाव सोरबा राहा लानो हानाय, सोरबा अनसुंथाइ होनो हानाय, दा बेफोरनि थाखाय नैबेफोरबायदि भिडिअखौ भाइरेल खालामो आरो बानायनाय जायो। अलरेडि नोंथांमोना मिथिगौना, आं नोंथांमोननो बिग आपडेट होगोन होनदोंमोन ना, जे मोनसे गोजोनथाव आपडेट होगोन होनदोंमोन। नोंथांमोननि सापर्टजों दा बै न'खरखौ भिडिअ बानायनायनि थाखाय, बै न'खरनि भिडिअखौ भाइराल खालामनायनि थाखायनो दिनै मिथियै सुबुंफ्राबो मिथिनानै, गोबांथार माखासे सुबुंफ्रा, रायजोफोरा बा सोरखारि बिथिंनिफ्रायबो माखासे कन्ट्राक्टरफोरा बै न'खरखौ नायहरबाय, बै न'खरखौ हेफाजाब हरदों, अनसुंथाइ हरदों। दा ओरैबायदि माने भिडिअआ भाइराल जानायनि थाखाय, अब्ला जों भिडिअ बानायनो थाखाय मा गोरोन्थि जानो, आं सिगाङावनो बे बाथ्राखौ बुंबाय आरो। लोगोफोर, नैबे दुखुथिया न'खरनि जे थासारिखौ भिडिअनि गेजेरजों, भिडिअ भाइराल जानायनि गेजेरजों नुनानै सासे सिडलीनि राजु चन्द्र नार्जारी होननाय सासे कन्ट्राक्टरा, ठेकेदार आरो लोगोसे फालांगिरिबो, बिथाङा बै दुखुथिया न'खरखौ नुनानै, बै दुखुथिया न'खराव थांनानै इन्जुर गैयै न'आथ' बिराद लांदांमोन नालाय, इन्जुर गैयै न'आव माखासे थोजासे थिं लांनानै
माने थिंनि वाल इन्जुर होनानै हैबाय आरो लोगोसे बै न'खराव दै लोंनो थाखाय सुबिदा बानायना होदों दंखल गंसे जावनानै होदों। दा बे कारना मानि थाखाय जादों दिनै भिडिअ बानायनायनि थाखाय भिडिअ भाइराल जानायनि थाखाय भिडिअ नुनायनि थाखाय बै न'खरखौ थांनानै सोरखारि बिथिंनिफ्राय जाय दा गोदान सरकारनि ठिकादार सिडलीनि राजु चन्द्र नार्जारी बिथाङा थांनानै बै न'खराव हेफाजाब हैबाय अलरेडि बानायनानै होबाय। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नाय। नै फाइनालि लोगोफोर जोबोर गोजोनथाव खौरां न'आ कमप्लिट खालामना होफैबाय नै सोर खालामना होफैखो आं बेखौ मिन्थिया नाथाय दिनै नोंसोरो भिडिअखौ नुनानै दिनै भाइराल जानानै नै ना न'आ कमप्लिट जाबाय नै आयंआ हाबाय न'आ माबायदि मोनखो दालाय मोजां जाबाय खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों आबो सोर लुना होफैखो हा एबसुनि ना सोर आंथ' मिन्थिया ओमफ्राय बा मोजां जाबाय दा खुसि नंगौ नाङा खुसि आबो ओमफ्राय दा मा होननो सानो नोङो मानसिफोरखौ जाय लुना होफैदों बिसोरखौ हामबायसै हामबायसै मानसिफ्रा रासन होफैदोंना होफैयाखै होफैदों होफैदों दा खुसि दा दे नोंसोरलाय खुसि नंगौ नाङा नानिया गस्लाबो मोनदों दा देरनायनो आबो सोरनिया एने होनो गानजाया मिन्थियाना नोंसोरखौ गोरलै गोरलैखौ नै आंबो लाबोबावदों दे बाबुनोबो गस्ला लाबोदों दे नो हो गानदो दे सासे सानै साथाम साब्रै सासेयालाय ओंखाम संग्रा लुना होफैबावगोन दा हाग्रा सोर लुना होफैगौखौथ' मिन्थिखानाया सोर लुना होफैदोंखौ मिन्थिया जों लुना होफैदों होननानै खिथायाखै सोर मयनिफ्राय खिथायाखै मिन्थिया ने दे मा होनदो दै न'बाल' हरदो नोङो हामबायसै होननानै सोर जाय लुना होफैदों बिसोरखौ खुसि मोनबाय दा खुसि मोनबाय दासो नै फिसाफ्रा मा होनोमोनलाय नोंनिया नोंलाय आइ मिनिखा बिलाय रोदों मा होनोमोनलाय नानि देरसिननिया बे देरसिननिया सिबिखा स्कुल फरायनाय दा ना फराया नोंसोरो हा स्कुल फरायना फराया हा फरायो मा क्लासाव हा क्लास 2 नोंलाय मिनिखा मा क्लासाव फरायो मिन्थिया क्लासखौ मिन्थिया नोंलाय क्लास 2 सानैबो क्लास 2 ने सानैबो बिराद खुसि नै लोगोफोर दा न' मोननानै बिराद खुसि बिमाया नै दाखालिथ' गाबदोंसोमोन दा गोबां मानसिफ्रा होफैदों दा जानाय लोंनाय ओमफ्राय ओंखाम संग्राबो लुना होफैनायदों दा ने अब्ला नोंथांमोना नुबायना बेवहाय भिडिअ बानायनाया अब्ला मा गोरोन्थि जानो जुदि बै न'खरखौ भिडिअ बानायामोनब्ला इउटुबारफोरा बै भिडिअखौ भाइराल खालामामोनब्ला बा नोंथांमोना जाय भिउवार्सफोर नोंथांमोना अडियेन्सफोरा जुदि नायनानै शेयार खालामनो हायामोनब्ला भिडिअ भाइराल जायामोनब्ला बै दुखुथिया न'खरा दिनैसिमबो अनसुंथाइ मोननाय नङामोन दा हेफाजाब मोननाय नङामोन बेखायनो भिडिअआ भाइराल जाबाय अनसुंथाइखौबो मोनबाय गोबां गोजोननाय फोरमायदों जाय दुखुथिया आइजोआ नोंथांमोनाथ' अलरेडि खोनाखाबाय दा बेफोरबायदिनो माने भिडिअफोरखौ बानायनाय जायो आरो दा नोंथांमोना गोबाङा सोरबा माने गोरोन्थि सानो थ' जास्ट माने भिडिअखौ इनकामनि थाखाय आर्निंनि थाखायल' भिउसनि थाखायल' बानायनाय जाया दे इउटुबारफ्रा माखासे समाव मोजांनि थाखायबो बानायनो गोनां जायो दा मोजांनि थाखायसो बानायनाय जायो आरो दा बेफोरबायदि नोंथांमोना गोबां गोरोन्थि साननो नाङा दा बेफोरबायदि गोरोन्थिया जायो माब्लाबा समाव इउटुबार जानानै दा दिनै नैबे बाथ्राखौ नुनानै जे बै दुखुथिया न'खरखौ जे गोबां अनसुंथाइ होबाय गोबां माने न' माने बेरा होनानै होबाय थिंनिब्लाबो दा बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय नुबाय आरो बेवहाय बिथाङा बुंदों जे आइजोआ सिनायासै दा सोरमोन बहानि होननानै खोन्थालाङासै दा बै आइजोजों बांद्राय रायलायनाय जायासै खोमा दा बिनि जाय हासबेन्ड बिनि फिसायजों रायज्लायनानै बेजों फट' सट' खेबनाय दङ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होखादों नोंथांमोना सावगारियाव नुखादों अलरेडि माने बिनि फिसाया मिथिगोन आरो सोर मानसि बहानि माबायदि सोर पार्टिनि ठिकादार बबे सोरखारनि ठिकादार नोंथांमोना मिथिगोन आरो दा आं उनाव आपडेटखौ लाबोनो नाजागोन थारैनो जुदि नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आरो फिन सोंहरबावोब्ला अब्ला नोंथांमोना बुजिबाय दिनै बै न'खरनि थाखाय बेसेबां माने गोजोनथाव बाथ्रा दिनै इउटुबारफोरनि सापर्टारजों बा इउटुबारफोरनि भिडिअ बानायनायजों लोगोसे नोंथांमोना भिउवार्स
नोंथांमोना अडियेन्सफोरा जे भिडिअखौ नायनानै शेयार खालामबाय गोबां भाइराल खालामबाय दिनै बै भाइराल जानाय भिडिअफोरखौ नुनानै गोबांथार सुबुंफोरा अनसुंथाइ होबाय आरो गोबां रांनि अनसुंथाइ हरदों बेफोरबायदि माने गोबां सापर्ट होबाय बेखायनो जों माब्लाबा समाव दुखुथिया न'खरफोराव थांनानै बेफोरबायदि जुदि हालोद नुयोब्ला नोंथांमोनाबो खौरां हरनांगौ आरो भिडिअफोर बानायनो थाखाय नोंथांमोना जुदि पारमिसन होयोब्ला जों बानायनो हायो आरो बिनि गेजेरजों गोबां माने हेफाजाब मोनो आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव गोबां बाथ्राखौ बुजिबाय जानांगौ थ' नैबे माखासे क्लियार बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनो थाखायनो भिडिअखौ लाबोदोंमोन बेवहाय नोंथांमोना गोबां बाथ्राखौनो बुजिबाय जानो हागौ थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय